영어 발전 못 기증하시겠다? Nanti jangan manggil kita lah ya boy. Box lagi, kita lagi kita. 뭐 암자지 지금 보고 가는 좀 good welfare women society bundu kajian government organization NGO berkembang bahan area ni bagi logo hangkore sampang itu mo boni ni kajian part dan edisi area mo 15 area edisi area government fund ni ngai jembor mo dong ni kisah society ni income rogu ni bagi borok social service ni bagi borok musim 11 number 11 kan sewing machine edisi ni hang kai borok musim berjaka amono tu ini borok kamu society ni tiap kaham kai area ni samung tanah bagi bangun organisasi ni bagi borok kerja ni borok kamu lagi no bangun sewing machine tu mana dia kau stall pin ini orang kita lagi kan orang ini ni sini borok training orang mulai ni orang leader sudah ni society ni borok bahari samung kini orang amten ni sini dia অবস্থা কলাই তো মানে লোকের মোবাইল বড় খাকো করবে চোখ চোখ নাই বড় সময় থাকবে অবনীত তিনি অবস্থা orang ke bahasa darah serengai rok orang serengai zaman orang peranglah darah serengai apa sungai rok ab jemisin orang ke ki perang nai apa tu bangni je society ni member tu mana member tu training rok mahaja je member orang rok sini siapa aku lisu benda training center ya women society by tini je kaisa borok sak basanani nijini yakung basanani bagai borok jebabe udukta naboi tini edisi chairman sar jogadish government thani kaisa koimung play rumani yagulo sarni kaisa fund by MDC fund by je bin yak chuktei 11টা সেলাই মেশিন রুই তিনি চিঙরো উদ্বোধন খাই মা খাইকা খাখায়ো অম হাইখাই যদি চিনি সোসাইটি ন সাক ইয়াকুঙ্গো বাসাবো যদি जों বসাঙো আজিনানি লেপসালেবনি আজিনানি সুযোগ নানানি মুসুকাই সারতে বছর লগিরনাই না আশা খালাयो তিনি ন গুডউইল উইমেন সোসাইটি বাই যে গাহাম খাই যে বড় wan subui ini samung kaina bagai niji yang basan bagai jeborok uduktana ka bongna pipeline ham maru tangi kai amo kubiko tabung jarawo sudu sai hini simiya niji ni sai simi ajima bai songsar solia niji ni hi khanjang nai borbu judi lep salem na ajikai niji ni at least cerai ni tiffin chadro pano school rona bagai tiffin chadro pano ajikai niji ni sai hanjang na bobu kisa relief manai tai songsar bo kubi kahan ko choli thang manai tai ge sing sai mano chini otri brahasto suyan bisin chuksuya bosong kai sing no sing chini bosong sing chuksuya bui bai sing turona khai kai bui salai machine ya tabu electric mani bai jaga choli dong sing tabu salai machine phaisho paitrap sik gai bongno coverage khaina kai
जों अरन हयतोना आस्ते आस्ते जों मा थानाय जों वाइसबायनो बंनि जे इलेक्ट्रिक मेसिन बाय जों खालायना थांखाय चिना रां जे पाइनानि पाइ पाइ जे मेसिन बाय जों ट्रेनिंग नानानि अमाहाय सुजुग अनेक कम कोचिन जागाव आमन बागै एडीसी प्रशासन ताबो साइटुक दङ टाटा कंपनी बाय ताबो टाटा कंपनी बाय कक सालायजाक टाटा कंपनी हयतेबो जों ताबो प्रशिक्षण मानाय ताम ताम खालायजांनाय ताबो अनेकटा प्रशिक्षण फायखाय चिनि ताबो नित्यदिननि जे सामु जे नांमानि ताबो ताम ताम बिसिखौ नांमानि गाय ताबो चुकनाय रकबा एसि थेबो एसि रिपेयरिंग नि बागैबो ताबो जोंनो ट्रेनिं होनाय फेन थुन मोटर थुन गारिनि सामु गारिनि गारि मेकानिक्स थुन दैनि मोटर खौ माय गोबां मा ताबो फाइट दङ स्किम फाइट दङ आ स्किमाव जों जुदि थाङै गोदालै जों साक साक बाजाराव जुदि जों जायटकै जों बासाय मानाय फिया शुद्ध सरकारनो सिबिया दिनै सार जोंनो हामजागै खापुरै जोंनो जे कायसा 11टा सेलाय मेसिन माने अमर तो बाइकले हामाय माया फरो आमयाबो तो नाय हायपानो जों जुदि साक साक प्रशिक्षण नायबो सेलाय मेसिन मा मा बासिबिं जों सुबिमाया पुला ट्रेनिं मा नाग्रानाय आं खोनाफायगारो फायै बंनि ससाइटि दाबो ट्रेनिं रेनाय ट्रेनिं यागुलो शुद्ध ट्रेनिं पाइकिनो जों नगा सुबि तंनाया सेलाय मेसिन जुदि नरक ग्रुप वाइज सेम बाबे जुदि एनजिओ खालायनर जे माना मुसुखाय सार जों दङ नंना सुबानाय जों दङ जों सुबानाय आमन बिसिङाव जों अनेक जना नुखा टाइट सोलोंलायखा टाइट सोलोङो टाइटनि मेसिन माखा टाइट बायदि खालायनाय खालाया पुरा ननो मानि पायै टाइ ननो कायसा अनारियाम रुइ रहरो पिया नगो थांनाय ताम नुक आ टाइटनि मेसिन दं कुबिकक जेटा खानांजों गयगे जेटा कुबिकक आ टाइटनि मेसिन दं न पुना जे बेरायतनि माने थेबा थेबा जागलिया पुनर खालाय जागलिया लास्ट तो जों नुको दङ बल हिलै मामै सं आम हायतां थुन जोंनो सरकार को काहामा स्किम रु जों दाबो नुको दङ रिसा मिनिमाम जुदि पाइकारि रेट फानो सिंखाय जों दाबो 170 180 मिनिमाम रेट 170 180 गा कायसा जुदि 180 रक नुइ दङखाय जों सालो गांथाम खालायमाखाय एटलिस्ट किसिसा बय गोबां मौसमनि साथि जों मौसम साथ्रब्ला आजिमानो आजिनान बागै सामुं चिकन पदर पुनिया सामुं न बो सामुं बाय नों आ जुइनि अक्सुपुं बो सामुं बाय नों नि संसार चले आ सामुं नि बागै बेस्ट जे जायजा उपयुक्त बाबे जों मा जिलायनाय जिदा कुबिको आमनो जों जुदि खाथारि जों सामुं खालायखाय जिन बोस्रां जे थिना शुद्ध जों अर सिमिं खालायनानिया मैडम सं सागा अमन यागुलो तेबो যারা ট্রেনিং নানা মুসুনাय फायनाय सोलोंनाय नखनाय फायनाय सोलोंनाय नखनायाव माहायके जों जुदि खरसा जों जुदि जों हाति रगो साक पाइ जुदि जों चलि थांगाय कायजों आंनि वार्किं प्रेसिडेन्ट जे सालांमानि कायसे नगि सुमना थांगाय जे रां नांमानि कायसे रिगनाय सुमना थांगाय जे रां नांमानि आ रां बायनो जुदि जों 10 जना न 50 टाकाय 10 जना रिगनाय बाय लंगि बाय इरिखौ सुबिरखायनो 10 जना जुदि जों सुबिरखायनसे 50 टाकाय चिनि और रां मिनिमाम 500 टाका रां फायो खोदों दुल साबायनो 500 टाका आजि मान जुदि नो गाहाम सोलोंगै साम खालाय थांगाय जों नुगै तंसिनो हातियावबो कयेकजना अन्तिके सुबुय निजेनि संसार चलिदों आमन बागै ताबुसे बुसं गोबां खुबा ननो कयनाय सुदम सिमिया बैरगबो ताबु फादार हारगो YouTube खुलकाय नुगै दङ Facebook रो नुगै दङ इभेन बैरग पइन्टसे हमतै पागानि सामु खलायो सरनि सामु खलायो निन मेकानिक्स खलायो जों दाबो बेकार दङ जुदि इसोर नागारजादि तिनि बसरखौ जुदि केवल परिमालिया क्लास 10 थाङै पास मालिया बा 12 थाङै पास मालिया बुंनो हाय बेकार आसु तो दा ग्रिपले कायसे स्किल सोलोंनानै बागै शुद्ध आमो सिमिया नों जेखुनु मेकानिक्स मानो नों बाइकआव नों लासिखाय अच्छा ठीक আছে लासिखा फेन तो सनामामब्रे नगा सुगै मोटर तो नों नगा सुगै मोटर राबि मानो फेन नि जे मोटर आमो नों राबि मानो जे तुइपानि मोटर नों राबि मानो नगो ना सुगै नों जुदि गोरोंनि सायमाखाय न जेखुनु बोरैथ' सलाथ' गोरोंनि सायमाखै नगन तुनिनाय द फायं द मनाय द हाना कमिके सनाम रहगारि होनाय आमो हाकेबो नों नगा सुगैनो जों अ स्किल डेभलप खायै जों किसा मिसा आजिमान आमन बागै दिनै जे गुडविल वुमेन ससाइटि जे दंनि जे तांबोतां रमानि आमनां खाबेन नामसोगो तेबो हमति कतर खाय जों जुदि खालायमाखाय जोंनि ससाइटि तेबो बल कतरंगानो सुबा सुमानानो हायनो आं खाखायै आं चिकन सकं नारमानि अरन नारसिना बुगरानि हामारि तंखाय जों तेबो कुबुताय कतरखाय जों सामु खायगानो होय आं मासुगो आसुन सुगो जतन हामबाय ताय जतन
मकासे सरकारि स्वीकृति मोनजाद गुडविल वेलफेयर वुमेन ससाइटिनि दायित्व बुंबाय बिनि उनाव मान्दै कम्पोजिट हातिनि नक कचारो बंनि कासे स्टल फिटारावै दिनै दगलाम खुलुग्रोमनि पान्डाव म पान्डानि सभानेत्री म संगठननिबो गण प्रेसिडेन्ट नोंखाना हांखायो तिनारो दांसोआव फाइमानो फाके गोबांमा ससियेल वर्कार ससियेल एक्टिविस्ट वेस्ट जून चेयरमैन टनी देवबर्मा महातिनि कांक्रा रंजित देवबर्मा तिनी आईएस नि चेयरमैन जम्बो सब जोनल वाइस चेयरमैन निखिल तिनी सोशल एक्टिविस्ट शुभ देवबर्मा असीम देवबर्मा महातिनि रानफां ताकु काहाम अरुण देवबर्मा बसकांगो आसुगुई तिनी नंनिमो गुडविल वेलफेयर वुमेन ससाइटिनि स्टल न दगलाम हियगमनि पान्डाव मोसां रुजुनाय रक बुखु काहामचम बर कारिबो खरसा खरमनि म आमतनि चिनि ताकु काहामचम नरामा कुइला पाइफलैया जबनि चिबाय याफोरि आंबो बारा साखायनि बक्स लक्ष्य खूब काहाम जों गोबां बरफ वानसुंगनि काहामल वानसुंलायो दाबुनि म जुगो तिरक म 50 बोसोर सिगांनि जुगिया म 1950 साल 60 सालनि जुगिया म जुगो तिनि बोसोरबो तिनि बुसुरबो काहाम कन्सेप्ट काहाम आइडिया काहाम लामा रुजुगै जोंल लामा फुनुगै मानो किन्तु म लामानो सक्सेस खालायनानै आइडियानो सक्सेस खालायनानै वान समनिनो सक्सेस खालायनानै जोंनि पयला नांगौ तमो परिवेश एसे सिगां नांगौ फान रां मनि बागै म विशेष खालाय जोंनि म शर्मिलामा बर उद्योग नालायै जिनारते सिनियर बर बतंगो जोंनि काखु काहाम उपेनि बिरक जनो दंगो ताई गोबां जतन सिनिजाक बंनि उद्योग बाय जे कायसा नल लामा रमानि म लामा आव काहाम थांनो नांनाय हांखाय जोंनि असीम काखु असीम जे कक सामानि आव नांगौमानि कक न तिप्रा हास्टेव रोमनि जों 40 लाख बरक 40 लाख बरकनि बिसिंगो दाबुकनि जे लेटेस्ट सरकारनि हिसाब अनुयायी 1,26,000 त्रिपुरानि सरकारनि रेगुलार चाकरी ताई 25,000 रोमनि DRW कन्ट्राक्ट बेसिस कचारो 10,323 जन चाकरी बातिलङै थांजाबाय क्या 1,26,000 याखाबा 1.5 लाख कर्मचारी जों लम खांखाय खरक बाखाय प्रत्येक कर्मचारी लोगी मेम्बर लम खांखाय बोसोर फागेबा 5-15 75 7.5 लाख बरक कर्मचारी वेतननि ऊपर निर्भर 40 लाख नि बिसिंगो मात्र 7.5 लाख से कर्मचारी नि फैमिली नि बरक ताई बाकी 32 लाख बरक बाकी थांग तो होना ताई बाकी 32 लाख बरक नि इनकम तमो बनि बाकी ताबुनि म जुगो मार्केट बिजनेस गोबां उचित सामनि बिसिंते इनकम खालि बरक मा थांनाय आनो म गुडविल वेलफेयर वुमेन ससाइटिजों कक सामनि परे आं ताइटका जों बहायनो
এডিসি হাফঙ্গ পমনো পইলা তিনি এডিসিনি বয়স 40 বছর কাকা কম কগিয়া খরচা বরংনি বয়স 40 বছর হুমকাই প্রায় যুবন পাইতি 40 বছর অমনো পইলা বুবাগ্রানি চাইতুক মুম্বাই 28টা এডিসি কেন্দ্রনি 28 জন এডিসি মেম্বার রগ্ন 2023-2024 পইলা বিসিও জন 25 লাখ খাইয়ে এরিয়া ডেভেলপমেন্ট ফান্ড নিবাগै আবার আলাদা বাজেট খাই জাখা বুবাগ্রানি চাইতুক মুম্বাই আবনা গান 5 বছর এডিসি মেম্বার 5 বছর এডিসি চেয়ারম্যান কা আফুর মো সুযোগ মাইয়া আগে 25 লাখ খাইয়ে যত বুজনগর এমডিসি শিবনানি এমডিসি মজিরানিয়ানি মান্দাই পুলিনপুর 25 লাখ খাই নর নংনি এরিয়ানি ডেভেলপমেন্টनि बागै বিশেষ খাইয়ে ওয়ার্ক জেনারেশন ইনকাম জেনারেশন जों प्रायोरिटी रुई अब खाइदिनि साजांबाय जों जायथुगै म गुडविल वेलफेयर वुमेन सोसाइटी 11 खान सिलाई मेसिन चिनी फानबाय चिनी रांबाय एरिया डेभेलपमेंट नि रांबाय 8,900 पर स्विंग मेसिन उषा कंपनी सिंगल कंपनी दाबसा जरा इंडिया अब मार्केट दखल खाइदों आं जे साइमामानि मथे नरग साइमान जे रिसुनाय जे टेलरिंग सामखाने आके वानसुगै चिनी जुनाल का नोडाल डिपार्टमेंट चिनी जुनाल नि चेयरमैन बो ताबो चिनी एको बरमुरान टनी आके 8,900 खाई कांसा आरो कायसा मेसिन 11 खान मेसिन नि दाम 57 कायसा ऑफिस गुदन खायनि सेंटिनि खायया इके ओ गुदन खायना जागाव जों चिनी टीटीआईटीसी चेयरमैन चिनी सार बरमगोनां जगदीश देवमा तै बरफसनो गोबां सुबाखा कायसा मेसिन सेलाय मेसिन जोंनो बाबजाखा 11टा मेसिन जोंनो बाखा अमन बागै बनो बलायके हामबाय मारिओ पाइफले हामबाय जों कायसा सोसाइटी थाका चिनबुरिद मानदायाव सोसाइटी थाका वेलफेयर वुमेन सोसाइटी हिनो ओ सोसाइटी खाथिनिओ चिनि कायसा नाहर मु अबनो बुरिरंनो जों बाहायगाय तनिनाय माने बाहायकी साकावति सैमान अमन बागै जों चेष्टा नाहालाय दङ बाहायकी चेष्टा नाहालाय जों दिनै गभर्नमेन्ट खानि किसा जों चिनि सोसाइटी नि गै जों सानैखौनाय अमो सानैखौ मानियाबो चिनि बुरिरंनो जों बाहायकी फोरोंनाय तामु खायनाय अमहाय इनकाम नि लामाव जों लांनो बागै जों साइटनाय अमन बागै जों चिनिओ सोसाइटी नि बुरिरं बलाय साइट माबो गोनां जतन खा गोनां जतन निउस माबो गोनां अमबागै जों दिनै 1 बोसोर कानानि खानिखौ जोंना सोसाइटी खाजानाय ओमफ्राय अबनो जों बुसकामबो अमहायखिनो तेबो सामतांमान बागै चिनि सासनो जों कयो जोङो जेखुनु किसा सुबा खायजों किसानो जों बाहायदि गोबां स्रामले अब जों चिनि सोसाइटी नि जों वानसुगै जों सामतांनाय आं असको कलक सागला चिनर हायजे तमु चिनि अक्रारो बरमगोनांबो बरमनो सावै सुकुरबो अ बरमनो साइथनारि असुकैनि आं कलक कनसुनो हामबा माने निजि सासथा याखुङो पातानो लेबालै गायसारबो ऑफिस डबल खेल रखा और वो ताबुक सिनि बुसकांगो हाय कगनार फिनाय दिनै शर्मिला देब्रमा कगनार थानाय बेस